Hello guys everyone to my channel नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ हरना लायनाय जाबाय आं दा थांगासिनो थाइकान्ड प्रेक्टिस खालामनो थांगासिनो आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनोबा दसे सम आंजों नायफालांदो आं दिनै बेखौनो भिडिअ लाबोदों दि जोंनि क्लाबाव माबायदि प्रेक्टिस खालामो मोननैसो शट ओरैनो नोंथांमोननो खोन्थालांनो सानदों माबायदि प्रेक्टिस खालामो आङो ओरैनो शट गुसुङैबाबो देखायलांनो सानदों बेनिखायनो नोंथांमोना नायफालांदो आं दा थांगासिनो आरोना नै साइकेलजों थांगासिनो जोंनि गामिनिफ्राय बै न'निफ्राय 3 किल'मिटार जागोन आरोना 3 किल'मिटारनि एसेबो बारा जानो हागौ दासो लामा गोदान बानायदों आरोना नलेबाथ' जि गाज्रिमोन लामाया थांलाय फैलाय बिराद खस्थ' दा थांगासिनो आरोना भिडिअआ बिराद गोलाव जागोन बेनिखायनो आं डाइरेक्ट जायगासिम मोनहैखानायखौ नोंथांमोननो खोन्थागोन आरोना आं दा जायगा मोनफैबाय आरोना नैबेनो खालामो जोङो ओरै फारसे गिदिंबावनांगोन नैबेनो सङो हाई स्कुल माने बर'बो दं आरोना बेहाय बर'बो दं हारसाया बांसिन 6 निफ्राय लाना 10 सिम दं आरोना ओमफ्राय बर' मिडियामा जाहैबाय बेहाय 6 निफ्राय 8 सिमहालागै दं नैबेनो बै साइडखै माने बेयावबो फुटबल जागासिनो नैबे जायगायावनो बानायो जोङो प्रेक्टिसखौ मोनफैबाय साइकेलखौ दोनथ'नि आरोना बेहायनो आं फैग्रोबाय मानो होनब्ला दाना स्कुला 3टा बाजियावसो गयो न'आव मोनफैनाय लोगो लोगोनो न'सिमाव मोनफैनो 3:30 नङाबा जाखाया आङो फैग्रोबाय मानो होनबा बेयो फुटबल दङ माने बेनिखायनो न'आवबो मा खालामथारलाय होनना फैबाय आरोना थाब मोनफैनायाथ' माने जेसेबांखि मोनफैया मानो माने थाब प्रेक्टिसखौ स्टार्ट खालामनो हायो मानो होनब्ला स्टुडेन्टआ मोनफैनाबाथ' थाब स्टार्ट खालामनो हाया खेलखौ मानसि जाबासो नैथिंबो फुटबल टुर्नामेन्ट जागासिनो आरोना बेखौ नायनो फैग्रोबाय आङो नै ओरैनो न'आव मा खालामनो थास्लायस्लाय होनना बेहाय खेलखौ नायनो फैग्रोबाय आरो मानिजे मा दंथाय सेकेन्ड राउन्ड खारगासिनो आरोना दा मेदामोन मोनफैबाय आइ बालो पार्टी खायासो दङ दे Agoteko. Pasta letar. Pasta letar. Exam Lizal. Deh, kau deh, agoteko deh. Pas division pasta letar. Hah? Second. Wow, ikut lari kotor tu. Nih, जोङो प्रेक्टिस खालामनो ओंखारजोब्बाय आरोना दा वार्म आप खालामजोबखांनानै आरामसे जोङो किक जासिगोन दा ओरैनो वार्म आपखौ खालामखांबाय नोंथांमोननो खोन्थानो हादिया आङो वार्म आप खालामखांनानै दा खारखांनानै जोङो किक जोबाय आरोना माखासे भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थालांनो हादिया आङो मानो होनब्ला केमेरा हमग्राबो गैयामोन नालाय आंबो प्रेक्टिस खालामदोंमोन बेनिखायनो आङो नोंथांमोननो खोन्थानो हादिया आरो वार्म आप प्रेक्टिस खालामनायफोरखौ जास्ट नोंथांमोननो आं किक जोनायखौल' खोन्थालांसिगोन
अनजिमा स्टेटास होबाय थानायखौ सोरबा सासे मानसि नुबाय थायो दे आंखौ नुबाय थायो अनसो नोंनाव सोर सोरनि नाम्बार दं नावखादान सोरनिबा नाम्बार दं सेंग्रा गिदिरनि ओइ जा लगाओ खिजिग्राफोरा मारै मानि मा मेथाइलै नै हाई सेकेन्डारि पास जानायनि जोंना नानिया मेथाइ जानो नागिरदों साब्रै दं आरोना बेयो साब्रैयानो खोमा ओं साबा सयजन साबा दङ हाई सेकेन्डारि पास जानाय सेकेन्डआव जाजोबदों मेथाइ जानो नागिरदों रेस्ट लाबाय आरोना दा प्रेक्टिस खालामनानै बिजिरबाय दे मय Glad before. Lai thả đưa vào bàn nữa.
लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना जा हायो आं नोंथांमोननो खोन्थाबाय खावसेखौ खोन्थाजोबनोबो मोनजाया दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन आसा खालामो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थागोन होनना नोंथांमोना दा आं थांफिनसै आरोना मोनाबाय प्रेक्टिस खालामखांबाय जोङो